Good evening guys. दिनै आङो 3 बोसोरनि मोनसे एनिभार्सारि सासे फंबायनि पार्टियावहाय फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बेयावहाय मा मा खालामो आरो पार्टिया सोरनि। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो नुनो मोनगोन। आंलाय मा मोजां मोनबावो नै गोग्लैबोनोसै इयो नै। गोग्लैबोबायथ' जारौ। बै गेजेराव सिथाबना। औ याव मा सिथाबनांगौ र' आथा आथा हरनानै सिथाब हरना हरलाय मोनसेयाव बेलुन मोनसे सिंगेल हरलाय। सोरो जया। गस्ला जोमखा बोखानायसोमोन माथो गस्ला गोदानसो। ए बुखाजों थांबाय आरो बे बोरायजों। नों दाहायनो? औ आं फैनानै बे लामा ससेनि थांफिनबाय। मेरिज एनिभार्सारिनि एरेन्ज खालामदों। ओइ खिरखियावबो होनांसिगोन। साजायदों। बल हो बै गोजौ। नै। नै आयाव मोनसे। मेरिज अनारा बेनो आरो। खुलुमबाय। खुलुमबाय नमस्कार ना। आर हरदो आंनो आर। आर नांगौ ना। बिदिया जाखाबायमोन ना बिसा? आं जाखाबाय। दे होमबालाय नों इसे थाहैदो इसे फैदो हरदो नों बे सिथाब बेलुना। ओइ इयाव गाखोदो दे। हिनजाव गोदाना। जाबायलै। 5 किल'मिटार जावगा। बियो बे बेलेग खालार आन्दाराव गैया आरो मोनाबायना अखाबो हादों। आसिबादनि अखा। 5 minutes. मा? ए माबा दंमोन ओइ अरजाया। जादों। सलाय लाबोखादों। आदसा। सलाय दंबोथ' ओइ सलाय। अके। ओइ नैबे सलायालाय। हानायनि सिगां। बिसान। एवलाय। दे। भिडिअ फैगासिनो। दैमारियासै पान्जाबि जानानै नों गोजौ जाबासो नुसिगोन ना नोंखौ आंनि मा पान्जाबि फायसाबो सोरबावले। बेयाव बमा बेरसिगोन हनै बै गोसोम गोसोमाव बमासो दे। बेरजागोन नोङो। औ। जोंथ' गोजौजों। ए बेखौ गावोला होथेनांगौमोन बेखौ गावोला होथेनांगौमोन। माबा लाबोखाबाय। दे लायना खबर दे। र' माबा आखाइ सुहैदों सासेया। दे मेथाइ खनना दे मासे हेपि एनिभार्सारि। दे बिसादो बिसादो दे थाद' लाइन थाद'। दे खन दे दे जाबाय। हेपि बार्थडे होनो दे। दानिया खमायदों। जारला जोब्बाय। काश्मीरनिफ्राय फैदों। जम्मु एन्ड काश्मीर। आंबो दांदों माथो। ओइ इखौ जाया बे मुलिसो। फुजाखौ आजाराव। जाया। जेबो नङा। आंनि आखाइसो। जेबो नङा बेबो। अब्लाबो होजोबखानांगौ ना। जोब्बाय। मा? सिदोमोन होननाय ए आखाइ हमना हरो। हनै खामबाय थाबाय बै। काका दे। आइसो। दे बै खालांगौ। दासो समायदों। जि गोलाव ओरै दे। दासो समायदों। दासो समायदों। देब्रा। जारा जाबाय जाबाय जाबाय। जाखोदो। दे जादो जादो। जाबाय दा। नंगौ नंगौ मोजां। Thank you. माथो हारसिंसो जाबाय हिनजाव गोदानालाय। गावसो लाबाय। हरदो टिसु हरदो आङोबो बे नै आखाया दे दे सादे। र' र' ओरै दे ओरै। दे आराम था दे। दे जाबाय। दे सिदा था दे। आयौ मानो इदि जादों नोङो? सामस हरना हरदो आलासिफोरनो। मोजांलै केकआ। Thank you. मा फ्लेभारथाय? बेयाव सोंदो मास्टारनियाव। फ्लेभारा? क्रेडिट जाबिनियाव। Thank you so much. दे। मोजांसो। दे, फैनायनि केक बानायग्राया नै नायना लादो लोगोफोर। एसे फोरमायदो केकआ माबायदि माबायदि बानायो फंबाय। एसे बुंना होदो। गेलालै गेलालै। एक्सुवेलि जोंहा फंबाया केक बानायो दे बेंगलराव नै औ। बिथाङा आंनि जोनोम गामिनि आरो। आंसो आलासिफोरालाय गल' लाहरै थां खाथिद्रायो खाथिद्रायो एसे हरै थां। मोजां नुदोंलै। ए, नोंखौ आदा इउटुबार। गोथाव नंगौना नङा केकआलाय? हा? बरिया केकआ। गोथाव जागोन। औ। जा टेस्टिथारना। नै आं नोंखौसो बोगोन ना। बार्थडे केक जाफैबाय नै। बादेनाय। औ बार्थडे। सरि दे मेरिज एनिभार्सारिनि से एलाव नै ओरैहाय दङ। दे सोरा सोरा सेंग्रा सिख्ला हाबा जा माबा जाखांबाय जाखांबाय। बार्थडे बान जानायखाय बार्थडे बुंनांलाय लाङो। नै बिहाबो दङ सासे बिसान हरना हरदो। दे जाखांबायबो लोंगासिनो दायो लोंनो नागिरदों। जा जाखादों हनै। फ्लेभारा फार्स्ट टाइम आरो ना। गोथावना? सोर लाबोनाय? Super ओइ। अके, thank you brother. जा गोथाव केकआ। नै बेनो केक मालिकआ। नोंखौ जों ओरै दिन्थि दे। नोंबो हाबा खालामसिगोन नामा माबार? फै बर' बुजि बुजिना। बानायग्राया जोंनि बर'आनो आरोना, बेंगलरावहाय थायो बे फंबाया। दा दहाय आं दिन्थिखाबाय नै, ओरैबायदि मोजां बानायो, ओरैबायदि मोजां केकआलाय आरो गोबां फ्लेभार बानायनो हायो आरोना। जोंना जुदि सोरबाफोर अदालगुरियावहाय नांगौबा दखान होनाय नुयोब्ला होमब्ला सिनायगोन नै नै बेनो बानायग्राया। केक बानायग्राया मालाय केक जायै जायै लोदोदोथार। नै बेनो हौवा गोदाना। केक बानाय बायदि हिनजाव गोदान नालाय। माबायदि केकआ सोर एसे? सुपारखा। दे खुगा सोदो दे। सोनोसोरा। नै बेनो हिनजाव गोदाना। हिनजाव गोदाना बेनो नै। नै हिनजाव गोदाना बेनो, नोगोर मेकापखा एकदमबारे। खावसे गैला। वाव। बिउटिफुल। खावसे गैला। नै बेबो दं सासे गेन्द्रा इउटुबार। मोजां जादों। वाह, जाखै। जारलाखाना बेंगलि। आंना आखाया मोजां दे। माबाखौ बुंनो नामा र' बे केमेरामेना? केमेरामेन। केमेरामेन नै जानोसै आङो, केमेरा बोयै बोयै मोनजायाखै आंहा। सौरै सिङाव लाया। जेबो बुङा, माबाफोर बुंनांगौ दं नामा? आलासि दं। मोजां मानजिबाय। दे दे। जानो हाला खर'ना हौवा गोदान, हौवा गोदाना रागा जोंबाय। नोंनि बार्थडेआव फैयो, नोंनि बार्थडेआव फैयो। मोसागोन दे। एसे एसेसो। मोसाया। हरियाणा बायदि नुजाखादों। खानाया खायसे जाबाय, अमाय सिनायो। जाबायलै, thank you दे गासैनिसिम, thank you, thank you. हामबायसै। रोजा रोजा साबायखर। लाइक खाम। बे भिडिअखौ जाया नायबाय थादों, थाबा थाब थुनानै हो बाय गोजाखौ आरो बेल आइकनखौबो थुना ला। जल्दि होन, शेयार खालाम। थुनाल' होखा, गावजों गाव सापर्ट होआबा सोर होबावगोन दे रायजोफोर, नङा होमबा? बर'जों बर' सापर्ट खालामलायाबालाय। भिडिअफ्राबो मोजां मोनोब्ला जल्दी से जल्दी 10K खालामना हो। 2K जाबाय, 50K खालामना हो। टारगेट। औ। जोंना बर'फ्रा मालायफोरनिखौसो नायलाबायनानैहाय एकदमबारे गोजौआव दावखोलाङोलै। आंबो जुदि सिख्ला जानायमोनबा दालागै 50K जासिगौमोनब्रा। एकदम सिख्लाफोरनिखौल' होना होयो साबसक्राइबाराखौनो। इधर देखो, लड़की लोग भी इधर बैठ रहा है। क्या मेकअप कर रहा है? आप सब लोग लड़की लड़की। पूरा मेकअप है। हाँ। मेकअप खराब हो गया। I don't give you, okay? I can not give you. Which one? What is your name? No. जा, जाबाय जाबाय, कलेरा। हाँ? कलेरा, जा, जाबाय जाबाय। इधर देखो है, इधर देखो। चि। 5 kg केकआ जाजोब्बाय। Kasih. Deh. दे। लायाखैलै नोंखौ। नोंखौ लायाखैरा बे हारसिं जानायखौसो लादों नोंखौलाय बोरै नुनाय। आखाइ गैया बायदि मोनगोन आं हरदों। दे दौबावदो। नांले हारसिं जानोसै। माबा एरला कापड़ नांगौ जोंनिया। ओमफ्राय संख्रि नांगौमोन हाबालाय। हनै मोननै दंबावोमोन ओंखामा खुरखानाय सोरबा जाफैबावोबा। ओइ बेयाव आब'खौ लिंहरदो र' जा। सानैखौ लिंबोदो। खोनाबाय? थिलिबो नांगौनो थिलि। जाग्रोनो नोंसोर दे। ओमफ्राय आदा बे जानायफ्रा माबायदि मोनदों दे टेस्ट खालामग्रोलाय। जाग्रोदो दे। दा जानाय। थै हरजाया। नै बिथांमोना ओंखाम जानो सुरु खालामजेनबाय। जाबाय नै जानोसै। जोंनि ट्रेडिसनेल ओंख्रिया बेनो। मोनाबायबो लामायाबो गोजान थांनांगौ। ओमफ्राय आखाइनि माने आखाइजों संनाय ओंखामा थावसिन जायो नालाय। आखाइजों सङा एसे ओंखामखौ। बेखौ बुजियाखै खोथाखौहाय। मालायफ्रा रेस्टुरेन्टआव बुकिं खालामा जायोला जों बहाय स्पेसियेला जोंनि बेसो आरोखि। मानसिफ्रा रेस्टुरेन्टाव आखाइजों सङो। औ ओंखायनो दिनै आदा बाबुलाल माबोरै जाखो जानायफ्रा? बिराद मोजां। दा बुंखासै ने। इउटुबारा मोजां खोन्थानो रोङालै। आं रोङालै। मा होनांगौ जाखो? सोमोन्दोफ्राबा बाजै। Oh my god. गोलोमलायबाय गिसिलायबाय। नोंलाय ओंखाम जाथ'वा? आसाम ट्रेक्टर बेयाव बेंगलर ट्रेक्टर जायो। ओंख्रिया रेडि खालामहरग्रा एसे। बेलाय रानो बेंगलर ट्रेक्टर। लागा। गोदो गोदाय अमा बेदर होनो। पापर नांगौलै हरलाय पापरा। सबायलै होमब्ला। बेलाय पापर हरसै आंबो पापरा। ए। दख'ना दङ दख'ना जाबाय। र' होफैफिनगोन आं। मा नांगौ मबाइल? जाबाय। थांनाय डिसेम्बराव 2.5 लाख मोन फैसाया। बेसेबां थांबाय? भिडिअ खालामनो? 80,000 फुरा खरसाव। नायनो ओंखारनो। दानना हरनाय। फैदो दैमारि। गिदिरखा माथो। बेनोसै गाइस भिडिअआ। फैसिनो फैदो। फैसा हरबाय आङो। Oh my god, wow. औ फैसा हरबाय। खोमसि नुबायलै। 30 थाखाखौलाय दोनोबा। फैसा। हरबाय दे। ओइ थांमारनोसै। थांनायसै लामाया खाथिद्राय बारा लानाय नङा 1 घन्टा। दे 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 दे। फाइनालि जोब्बाय गाइस, थांला जोब्बाय, माखासेफ्राबो ओंखारलांजोब्बाय, जोब्बाय थांनोसै। भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हाजासे like share comment and subscribe खालामलायनानै होदो। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय।